नै, 3 आरो 4 मे सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कसुबारिनि गोजोन फोथाराव खुंगा 61थि बोसोरारि जथुम्मानि दिनै सेथि सान। बे सेथि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। दिनै बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो बेवहाय माखासे हाबाफारि अलरेडि लानाय जाबाय। जोंहा भबेश कलिता बिथाङा फैनानै माखासे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनिफ्रायनो सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खुंनाय जागोन। अखानि थाखाय जोंनि हाबा मावनाया जथेस्थ' उसुबिदा जादोंमोन, नाथाय दायो 99% कमप्लिट जाबाय होननानै जों हमना लादों। जि 1% दङ बेखौ जोङो दिनैनि गेजेराव कमप्लिट खालामगोन आरो दिनैनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मानि सानथामनि हाबाफारिया जागायबाय। आङो सारा आसाम नाङै गासैबो रायजोफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। हाबाफारिया दिनै माखासे बेखेवनाय हाबाफारि दङ। थान्दै मेला दिनैनिफ्राय जागायगोन। गाबोनो माखासे बर' थुनलाइ आफादनि बान्था राननाय, सावराय मेल गोबां हाबाफारिफोर दङ आरो कालचारेल मोनाबिलिबो दङ, हारिमु मोनाबिलि। बिनि उनाव समफोरो अपेन सेसन जागोन जेरावनोखि भारतनि हादोरगिरि बिथाङा बाहागो लागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां खुंफुंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। बे जथुम्माया बर' थुनलाइ आफादनि थाखायल' नङा, बेयो दुलाराय बर' माहारिनि थाखायनो मोनसे गोनांथार जथुम्मा। मानोना गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपतिया, भारतनि हादोरगिरिया फैनानै बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। 3 चिफ मिनिस्टारा बाहागो लाफैगोन, गभर्नर फैगोन आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। दा बेनिखायनो बे बर' थुनलाइ आफादा जे बर' हारिनि थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन आफाद आरो बेजे मोनसे पेरेन्ट अर्गेनाइजेसन आरो बिनि जे गोलाव समनि मोनसे जारिमिन आरो बिहोमा जोंनि फारसे माहारिनि फारसे बिथांमोना होलांबाय, बर' थुनलाइ आफादनि बै समनि दैदेनगिरिफ्रा, बे गासैखौबो लानानै नैबे जथुम्माखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ आङो लैहोर लैहोर फैना बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों।